खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि हेमन्त बसुमतारी बे समाव आं दा रादाब फरायनायनि सोलाय मोनसे गोनां रादाब फोसावनो लानाय जादों बेनो जाबाय आथिखाल बे समाव बर'फोरनि राजखान्थि फोथाराव बड'लेण्डआव नुजानाय राजखान्थि जेंना बे जेंना नुजानायाव सोर सैथो सोर थार मा लामाजों दिनै बड'लेण्डनि थागिरिफोरखौ लानानै सोर मा खेला गेलेनो नागिरदों बेखौ मिथिनानै लानो थाखाय सासे थार सुबुंनिफ्राय मिथिनो लानो नागिरदों बिथाङानो जाबाय जों मोजाङै मिथिजानाय जाय बिथाङा आथिखाल बिटिसि खुंथायनि MCLA अनिप बसुमतारी आरो बिथाङा सासे लिरगिरि खन्थाइगिरिबो नाथाय दिनै दा समाव नङा गाबोन खालार बिलिफां समनि 7 रिंगायाव मोगा-मोगि लानायजों बयनोबो मिथिहोनो लानाय जादों आरो बे मिथिहोनो लानायखौ बे अनिप BBCआवनो नुनो मोनगोन नोंथांमोना बयबो नायनो दाबाव फोसावनाया एसेनोसै गोजोन्थों अनिप BBC